क'क्राझार कमार्स कलेजनि 32 एनुवेल स्पर्ट्स उइकआ दिनै सेथि सान। बे सेथि सानाव हारिमु हानजा सुरनाय हाबाफारि लादों। क'क्राझार कमार्स कलेज फरायसा आफादनि बानजायनायाव गा 32 एनुवेल स्पर्ट्स उइकखौ गाजा गोमजायै खुंदों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बर', राभा, असमिया, नेपालि आरो गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि समायना रमायना गावनि हारिनि गाननाय जोमनायजों दिनै क'क्राझार कमार्स कलेज स्टुडेन्ट इउनियननि बानजायनायाव फरायसुला फरायसुलिफोरा कालचारेल रेलि हाबाफारिजों गोजोनै जालाङो। खुलुमनाय आरो हामलायनायखौ जासिहरदों आरो दा जोङो जे कमार्स कलेजनिफ्राय 38 एनुवेल उइकखौ जोङो खुंदों, जायखौ जोङो कमफेस नाम दोनदों आरो दिनै बेनि अपेनिं दिन आरो बे अपेनिं दिनाव जोङो कालचारेल रेलि लादों आरो बे कालचारेल रेलियाव जोंहा गुबुन गुबुन कमिउनिटि जाय जोंनि माबायाव कलेजाव फरायो बिसोरनिखौ देखायदों, बिसोरनि हारिमुखौ देखायदों आरो बेनि जोंना दिनैनिफ्राय अपेनिं आरो बे अपेनिंनिफ्राय 5 दिननि प्रग्राम लादों जोङो। बे 5 दिन प्रग्रामाव जोंहा स्पर्ट्स थागोन, गेम्सफोर थागोन, एक्टिभिटिस थागोन, कालचारेल नाइट थागोन। बेखौनो बुंनानै आं दोनथ'बाय। खुलुमबाय, आंनि मुङा बुंगार नार्जारि, आं कालचार सेक्रेटारि कमार्स कलेजनि। जों दा बावहाय गोबां रोखोमनि कालचारेल लादों आरोना। जों बावहाय जेरै जोंनि कलेजआ इउनिट थायो जों बेखौ देखायनो नाजादों। जेरै जों बावहाय देखायदों जोंनि हारिनि बाथौ, माइ गायनाय आरो माइ गायनाय, ना हमनाय, बैसागु मोसानाय आरो ख्रिस्टि मोसानाय जोंनि हारिनि। आरो बेनि लोगोसे दंबावो गुबुन हारिनि जेरै राजबंसि दङ, एसामिस दङ आरो राभा दङ। जों बेखौ गावसिनि कालचारखौ भजपुरिबो दङ। जों बावबो जों ज' जानानै देखायदों आरोना। जों बेखौहाय सानब्रैनि हाबाफारि लानाय जादों। जोंना दिनै फार्स्ट डेआवहाय कालचार रेलि जाबाय आरोना, ओमफ्राय नेक्स्ट डेआव बिसोर स्पर्ट्स जालांगोन, ओमफ्राय बिदिनो जालांबाय थासिगोन आरोना। स्पर्ट्स खेला होबाय थागोन। माने बाहागो लाग्राफ्राथ' बिराद गोजोननाय होन्दों, माने गावबागाव हारिखौ देखायनो बिराद माबा जाखाजोबनाय, बयबो एक्सुवेलि जाखाजोबनायमोन, गोजोननाय मोन्दों बयबो। जोंनि कमार्स कलेज क'क्राझाराव एनुवेल कलेज वाइड कालचार रेलियाव गुबुन गुबुन जातिनि रेलि खालामदों, जेरै बर', एसामिस, राजबंसि, बेंगलि। बिराद गोजोननाय मोन्दों बेबायदि जोंनि कमार्स कलेजाव बिदि कालचार रेलि खालामनायखौ नुनानै। सिगाङाव जेरै सोलिदों बेनिफ्राय साबसिन जागोन होननानै आं आसा खालामो। स्टुडेन्टसफोरखौबो आङो सानो जे गासैबो गेमफोरखौनो गासैखौबो जे पस्टआव दं बिसोरखौबो गासैबो मेनटेन खालामनानै बयबो मोजाङै मोजां कमप्लिट खालामो। आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो गासैबो जोंनि कमार्स कलेजनि गासैबो अल स्टुडेन्टसफोरखौ। आङो दिनैनि बे कालचार रेलिखौ बेफोरबायदि कालचार रेलि खालामनायनि थाखाय गोसोखौ बिराद प्राउड मोन्दों, बिराद माने मोजां मोन्दों। बर' हारिनि गासैबो कालचाराव गासैबो बेफोरबायदि गावबागाव ट्रेडिसनेल रेलि खालामनाय दिन्थिफुंनायनि थाखाय गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों। थेंक इउ स' माच। जनालि बसुमतारी। कलेजाव मा बिबान दं? कलेजाव आं गार्लस कमार्स सेक्रेटारि।